অবগারান হাও বাসা লাইতে তৈ চা লাইতে তৈ চিনি বড় বিভিন্ন রকম পলিটিক্যাল পার্টি জানি যা মুসলমানি জরাতে খাইলাই দङ आ मुसलमानी बिसिङाव बाक्सा बर' रक गायसानो ताइ कैसे हामिया सालायै पलिटिकेल बर' जानिजा कुसुखौ काना बागै बर'नि सामुं चालुमाबाय चिनि तिप्रा दफानि बिसिङाव अनेक हामियांगै दङ 70ता बছर तिप्रा सारकनो बुलाय तगलाय खालायरिमांनो जों आसुक जरा तिप्रा हावो चिनि दफा फियकजोंनो बागै बुलाय तगलाय खेमां फाइक्या खायफानो चिनि दफानि बिसिङाव मुसा साक्सेस जोंया जों क्लोरक्सि दिनै जों बिक्षोभ रेली संचामानि हिंगांखाय चिनि 17 बेकवा जला केन्द्रनि एमडिसि गणेश देबबर्मानि साखाव ब नांगिया सगियानि ताइ प्रमाण सारा हाय जे चातै बिनि खाकातै गणेश देबबर्मान साखाव जे हामिया दुसारब सिलमानि आबनो मा रसा नाय हनै जों दिनै बिक्षोभ रेली जों नंखलाय जाखा थांनाय 20 तारिखआव बेलबारी ब्लकआव आसमसा एमएलए धीरेन्द्र देबबर्मा आईपीएफ तिनि आदं बन चप्रबमानि बिसयनतियै गणेश देबबर्मा से आरनिया त्रित चालुगै एमएलए न ब हानां पिनांखे बयतगै गारि सबाय रहरका हनै एमडीसी गणेश देबबर्मानि साखाव ब हामिया सामानि बाय जों आबनो जों रसनो नांनाय हनै प्रकाश देबबर्मानि थानिव कयमुं याफारो रागदामाले खाया ताखु प्रकाश ननो जों कयमुंसो याफारो नि अ नांगिया सगियानि कक सामानि बाय आबसिनि दफारं थानिव सन्त्रास सृष्टिनाय अशान्ति सृष्टिनाय आबनि बागै ननो आबहाय कक सामियारक सामानो रसा दिहनैसे जों कयजावो बिया जों ताइबो मुइतुमानो इलेक्शननि सिगां बिचन्द्र विक्रम मलसम एडिसि विलेज सुक्रामपाराव ताखु खरकसा बेलाय बिग्रा ब सामुं तांनानि नायतुमा सामुं माया ब सालो फातिंनै माइ अक मुगैसि मा जाया बिनि आनक हामहुया तंजामानि वसे प्रकाश देबबर्मानि बदल कमन्दु आईपीएफ तिरक थाङै नक सकजाबै रेखा आ नकनि बर'रक नक सकजाय रेजांमाबाय बेलाय के बका खामका आबन बागै बंनि तंनायनि नक रै सा संगै जानायनि तक रै बंनि कानानि रि रै बेलाय खायरक सिंसा ए आबरक बरंनि चायानो निनि चायानो हकले नों आबनो गसिया हुनुगिया निनि जे आबागे सामुं तांमानि न नरनो केसबो खलाया नरनो जों मुंसाबा हामिया साया आबसे दाबो साधारण बेलबारी ब्लक किसिसे गथनानो तैले गणेश देबबर्मानि साखाव आसे हामिया गोबांमा देबाक दुसार फिनजावै बनो ताबो सारा त्रिपुरा राज्योआव लुकरंनि बोसकांगो गणेश देबबर्मानो जे मोखां सका आबनो जों बेलायखे खाहामियांखा जों आबोनि बागै ननो तारातारि न खानानि बिसिङाव न नि कक सामानि न